लोगोफोर दिनैहाय मोनसे एप्सनि सोमोन्दैहाय सोलोंनि जेरावहाय दैलि माने 30 रां उइथड्र खालामनो हायो बख'नो हायो आरोखि 30 रांखौहाय खामायनो हायो गोबां खामायनो हायोब्लाबो माने सानसेयावहाय 30 रांल' बख'नो हायो बेनिखायनो 30 रांल' खामायनो हायो होनब्लाबो जायो आरो दा बे एप्सनि नामानो जाबाय रुपिय' एप बे एप्सनि नामा रुपिय' एप नै रुपिय' नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामनांगौ एबा इनस्टल खालामनांगौ बिनि उनाव बेखौ अपेन खालामदो बेवहाय एड्रेसफोर होदो बिनिफ्राय मबाइल नाम्बार होनानैहाय OTP साबमिट खालामदो बिनि उनावहाय बेयाव अपेन जागोन अब्ला आङो अपेन खालामनि आङो थुबाय आंहाथ' OTP बायदिसिना साबमिट होखानायनिखा नालाय नै बेबायदि बे रोखोम ओंखारबाय नै बेवहाय नायदो आंहा दायो 33 थाखा दङ नै आङो दायो बख'नो हासिगोन बे फैसाखौहाय 33 थाखा आंहा जमा जानानै थाबाय नै माने 30 थाखा बख'नो हागोन आरो बेबायदिनो 30 आङो गोबाव सम बख'बोबाय थाबाय ओमफ्राय बाहायबोबाय थाबाय दा बेवहाय दैलि खामायनो हागोन एसेबां नै 653 दिनैनि दिनाव 653खौ खामायनो हायो बेहाय आरो गाबोनबो बेसेबां खामायनो हागोन गाबोननि दिनाव बेवहाय नुजागोन आरोखि बे रोखोम दा बे फैसाखौ आं बख'नो हासै 30 थाखाखौ आं उइथड्र खालामनो हायो दा बेहाय अल अफार्सआवहाय दङ नायदो नै अफार्सफ्रा बेफोरनो आरोना बेफोरखौ जि थोनो बेबायदिनो खामानिखौ मावनांगौ अब्लानो बे फैसाखौ मोनो 14 थाखा दं नै 32 थाखा 50 थाखा थाइथाम 3 थाखा 40 थाखा 40 थाखा 40 थाखा दं नै ओमफ्राय 1.5 दङ नै बे गासैखौबो बेबायदिनो जेसेबां अफार्सफोर दं जेरैहाय थोनदों जेरै थोनगोन बेबायदिनो खामानिखौ मावनांगौ डाउनलड खालामनांगौ खायसेखौ सोंनायनि फिननायफोरखौहाय होनांगौ नै कुइज लिरनाय दङ जुपिटार कुइज एभेन्जार कुइज गेलाक्सि कुइज बाइक कुइज बेफोर गासैयावबो सोंनायफोर दङ आरोखि बे सोंनायफोरनि फिननायखौहाय एन्सारखौ होनांगौ ओमफ्राय एड्रेस बियोला एड्रेस होनांगौ बिनि उनावनो कमप्लिट खालामजोबखांनायनि उनाव बे अफार्सफोरखौहाय मोनो आरोखि बेवहाय जेब दङ नै बे जाबाय 30 फैसा नै जेब दङ 30 फैसा आङो थुनायबाय नै बेवहाय थुनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारबाय नै बे 30 फैसाखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ क्लिक अन दा लिंक बिल' गाहायाव थुनांगौ डाउनलड दा एप बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनांगौ एक्सप्लर दा एप एन्ड हेभ फान आरो बिनि उनावनो बे 30 फैसाखौ मोननो हागोन आङो थुबाय रिडिमाव थुबाय आङो गाहायनि रिडिमाव थुबाय प्ले स्ट'रावहाय अपेन बेवहाय ओंखारबाय अपेन थांसिगोन प्ले स्ट'राव नेटवर्कआ एसे स्ल' जादों थांबाय नै प्ले स्ट'राव अब्लानिया बेवहाय इनस्टलाव थुब्लानो बे इनस्टल जासिगोन बेखौ इनस्टलाव थुदो इनस्टल जाबाय नै एप्लिकेसना अब्ला अपेन नुजादों गाहायावहाय मर बेनिफ्राय अपेनावहाय थुनानै नायनि अपेन थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय नै ट्रेन्सपर्ट जेल बेवहाय साइन आप फर फ्रि बेनिफ्राय कन्टिनिउ उइथ गुगोल हेभ एन एकाउन्ट साइन इन बेबायदि सोंदों नै साइन आप फर फ्रि ओमफ्राय कन्टिनिउ उइथ गुगोलाव थुबाय आङो कन्टिनिउ उइथ गुगोलाव बेनिफ्राय कम्पानि होदों नै कम्पानिफोर होदों बेनिफ्राय बेवहाय क्रिएट एकाउन्ट होदों बेयाव कम्पानिनि नाम लिरनो थिनदों मा कम्पानि बेखौहाय कम्पानिनि नाम लिरनांगौ
जिखुनु लिरलाबायना होनसै। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै switch account easily switch between different accounts tap here to access other accounts खौ skip खालामबाय आङो। बेयाव गाहायाव प्लास आइकन ओंखारदों बेवहाय प्रजेक्ट नाम प्रजेक्ट कोड सिटि कान्ट्रि कारेन्सि बेफोरबायदि ओंखारदों नै डेट अफ बार्थ बेफोरखौ साबमिट होनांगौ आरोना बेफोरखौहाय साबमिट होनांगौ प्रजेक्ट नाम नै बायदिसिना जिखुनु अफारा बेवहाय 30 फैसा मोननांगौमोन नालाय बे अफारा हाबदोंना हाबाखै बेखौहाय चेक खालामनि अब्ला बेखौहाय दानजोबफिननानै रुपिअ एपआवहाय थांनि रुपिअ एपआवहाय थांफिननि बैयावथ' मानो एफाग्राब बिदि माबा नाम एड्रेस माबा माबि होबाय थानो जुदि हाबदोंमोन नै हाबबाय नै बेलाय अब्ला बे 30 फैसाया दा कमप्लिट जाबाय 30 फैसाया बे अफारा आंनियावहाय बेयो रुपिअ एपआवहाय थांबाय हाबफैबाय अब्ला बैयाव मानोथो एड्रेस बायदिसिना माबा माबि होबावनो जास्ट बेखौ डाउनल'डल' खालामखानांगौमोन नालाय दा डाउनल'ड खालामनाय लोगो लोगो बेखौहाय अपेन खालामफिनब्लानो बे हाबखायो आरो दा बेनिखायनो बै एप्सआ गोनांथि गैयैखाय बेखौहाय जि खालामनो थिनदों बेखौहाय खालामबाय थायाब्लाबो जाबाय आरो बेगावहाय थुबाय बेगाव थुबाय अब्ला बेयो बेवहाय बेवहाय क्रेडिट जाबाय 34 जाबाय दहाय 33ल'सोमोन 33 सामथिं दङमोन दा 34 बारायबाय नै बेलेन्सआ बे रोखोम बेबायदिनो जेनेबा नैबे स्टार्ट कुइज दङ नै स्टार्ट कुइज बेवहाय मा थिनदों बेफोरावहाय थुब्लानो मा थिनदों बेखौहाय नुजोबगोन आरो बेवहाय नुजोबगोन आरो जेरै थिनदों बिदिनो खामानिखौ मावलानो जाबाय जेनेबा फिट फास्ट नैबे बेखौ थुनानै नायनो फिट फास्ट बेयावबो नै क्लिक अन दा लिंक बिल' लिंकआवहाय थुनांगौ गाहायाव थुनांगौ साबस्क्राइब दिस पेज बे पेजखौ साबस्क्राइब खालामनांगौ बेनिफ्राय डन्ट कमेन्ट एनि अफ दा पस्ट ओमफ्राय कमेन्ट खालामनो नाङा होननानै बुंदों एक्सप्लर एन्ड हेभ फान आरो बेबायदि खालामब्लानो बे अफारखौहाय मोनगोन आरोखि फैसा बे थाइनै फैसाखौहाय मोनगोन जास्ट साबस्क्राइबल' खालामनांगौ बे लिंकआव थुनानै भिडिअ ओंखारहैगोन बिसिनि चेनेल नुजाहैगोन बे चेनेलाव साबस्क्राइब खालामब्लानो बे थाइनै फैसाखौ मोनगोन आरो बिदि अब्ला दहायनि जेखौ डाउनल'ड खालामदोंमोन बेखौहाय आङो दानफिननायसै बेखौहाय आङो डिलिट खालामफिननोसै नैबेनो जेप बेखौ आनइनस्टल खालामफिननायसै बिनि अफारखौ मोनखांखाबाय बेखौ मानो दोनबाय थानो बेखौ दानफिनबाय दानिया बे रुपिअ एप्सआवनो थांफिनदोनि बेवहाय नायदो नैबेयो मोनसे अफार नै बेयावबो बे गिदिंबाय थानायाव बेयाव थुयोब्ला एसे एसे फैसा मोनो आरो नैबेयावबो थुयोब्ला बेहायबो फैसा मोनो आरो बेयावबो फैसा मोनगोन बेखौ फिदिंनानै अब्ला बे मोननै जिनिसखौहाय नायनि आङो बे गिदिंनायाव थुबाय नै 25 फैसा मोनगोन बेहाय बेखौबो दैलि मोनबाय थायो बे 25 फैसा आथोनाबो मोनगोन थाइसेबो मोनगोन बेबायदि बेयो खम बारा जाबाय थायो आरो बे अफारा बेयाव थुबाय आङो नै बे 25 फैसाखौ बेयो आंनियावहाय बारा जाफैबाय 25 फैसा 15 फैसाबो मोनगोन नै बिदिनो बेखौहाय मोनबाय थागोन आरो दानिया बिनि उनावहाय मोनसेया जाहैबाय फिदिंग्रा स्पिन एन्ड विन बेवहाय थुदो बेयाव थुबाय आङो नै बेलायनाय बेखौ स्पिन खालामनानैहाय बेवहाय मोननो हायो 20 थाखाहालागै मोननो हागोन आरो 20 थाखाहालागै बिदि बेसेबां मोननो नायनि बेवहाय बेसेबां मोननो हागोन नायनि
1.3 मोननाय जाबाय बेवहाय 1.3 थारमाने बेयाव 30 फैसाल' मोननाय जागोन खर्सआ थाइसेया खर्स थांखायो माने खरस थाइसे होनानैसो बेखौ फिदिंनो मोनो नालाय अब्ला थाइसे होनानै फिदिंनो मोननायाव थाइसे 30 फैसा बेवहाय आङो दायो मोननाय जाबाय 1.3 माने थाइसे 30 फैसा जायो बेखौहाय मोनबाय थारमाने आङो 30 फैसा मोननाय जादों आरो दायो बेबायदि बेखौहाय फिदिंबाय थानो मोनो 5 घन्टाजों खनसे 5 घन्टाजों खनसे बेखौ फिदिंबाय थानो मोनो आरोखि सिगाङावथ' 2 घन्टा ना 2 घन्टासो जोंहाय मोनोमोन खिन्थु दायो 5 घन्टा बिदिसै आरो आं गोबावसै बे एप्लिकेसनखौ बाहायबाय थानाया दानिया बेवहाय बेगावहाय थांफिननायसै दानिया बे फैसाखौ बोरै उइथड्र खालामो बेखौहाय आङो थुनि नैबे 34 वालेट बेलेन्सआवनो बेवहाय थुनानै होनांगौ अब्ला नैबेबायदि ओंखारबाय बेनि उनाव नैबेयाव रिडिम नावआवहाय थुनांगौ रिडिम नावआवहाय थुदो रिडिम नावआवहाय आङो थुबाय रिडिमावहाय थुनानै दा बेबायदि ओंखारफैबाय अब्ला आरोबाव बेबायदिनो रिडिम नावआवहाय थुबावदो 30 थाखाल' बेवहाय हाबगोन 34.6 दङ फैसाया खिन्थु 30 रांल' बेवहाय हाबगोन आरोखि मिनिमाम पे आउट आं खोन्थाखादों दहायनो रिडिम नावआवहाय आङो थुबावबाय अब्ला बेवहाय इउपिआइ बेयाव आंहा इउपिआइ एड्रेस होखानायनि दङ इउपिआइ एड्रेस बेवहाय होनांगौ सरि इउपिआइ एड्रेस आङो होआखै माने गोदान बेवहाय फैसा बख'ला इउपिआइ माबाखौहाय एड्रेसखौ होफिनबाय थानांगौ आरो ना होनांगौ आङो होनोसै इउपिआइ पे आं होनि पेटिएम आंनिया पेटिएम पेटिएम अब्ला रिडिमावहाय आरो थुबावनोसै आङो होबाय आंनो एड्रेसखौ पेटिएम एड्रेसखौ होबाय रिडिमावहाय थुबावबाय आङो नै पेमेन्ट प्रसेसिं जाबाय बेयो नै हाबहैबाय बेलाय ग्रेडिमेन्ट मिडिया फ्लेवर लिमिटेड सेन्ड इउ 30 बे फैसाया दायो थांबाय आरो ट्रेन्सफार जाबाय लोगो बेंकआव थांखायो आरो बेंकनिफ्रायबो दा SMS फैसिगोन लोगोनो एकाउन्टआव हाबबाय नै लोगो बेंकनिफ्राय माबा फैबाय आरोखि बेंकनिफ्राय SMS फैबाय नै बिदिनो नोंथांमोना बे एप्लिकेसनावहाय दैलि 30 थाखाखौ खामायनो हागोन 30 थाखा फैसाखौहाय नोंथांमोना बेबायदिनो बख'बाय थानानैहाय साहाफोर लोंबाय थानो हागोन जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आङो बेबायदिनो गुबुन भिडिअ नोंसोरनो फोरोंबाय थागोन आरो नोंथांमोना सोलोंनानैहाय एप्लिकेसनफोरखौ बाहायनानै सोलिलांनो हागोन अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै हामबायसै